माखासे प्रब्लेमा दंखायो जाथिया एसे दस गोनां बायदि दस गोनां बायदि नोंगौ बे सैथो माबा खावलायगोन दैदेनगिरिफ्रा जि गुलाय गुजाय सानदोंब्लाबो बिथांखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायनाय जाबाय खुलुमबाय सारनि गुबै नामखौ आं गिबियाव फोरमायनो थाखाय खावलायबाय आंना मुस्रि ध्यान सिं बसुमतारी गामिया बोरिमाखा ओमफ्राय नैबे जिहेतु फरायसालिनि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय आरो बे ओनसोलाव बर'फ्रा बेसेबां दं आरो बे फरायसालियाव बेसेबां फरायसाफोर दं थारैनो बेखौ गिबियाव फोरमायनो थाखाय खावलायबाय गिबियाव जोङो जेनेबा हारिनि सार्थ लानानै गावनि राव हारिमुखौ फोथांनायनि थांखि जोंहा जिथु बे ओनसोला दरसे फिसा ओनसोल बर'नि ओनसोल बे ओनसोलाव गोबां बर' सुबुं गैसोआ बे हिसाबै जोङो गावनि रावखौ लाखिनो थाखाय नैबे जोङो इउ एन एकाडेमिखौ गायसननाय जादों जिहेथु इउ एन एकाडेमिखौ जों मिथियो बियो थारै जोङो नुबाय थानायाव मोजां रिजाल्ट होगासिनो दं बेवहाय गावनि थांखिखौ गावनि हारिनि राव हारिमुखौ रैखाथिनि नोजोरखौ लानानै नैबे गलाघाट ओनसोलावबो नैबे स्कुलखौ गायसननाय जादों फरायसालिखौ बेसे सनाव गायसननाय जादोंमोन 2015 मायथाइयाव गायसननाय जादों दासिमबो जोङो 8 बोसोराव आगान सुरगासिनो जा क्लासआ दा बर्थमान जोङो 9 थाखोसिम आगान सुरबाय माखासे क्लासखौ जों बारायदेरनानै लानाय जादों सिगाङाव जोङो मोनसे जेनेबा क्लास दंबावोमोन जेनेबा 10आनो हाबबायमोन बाहाय अब्लाबो लादेरनायखाय 2 साथाम गथ'खाय जोङो गुबुन मिडियामाव गुबुन स्कुलाव जों बर' मिडियामावनो हरफिननाय जादों ओंखायनो दा 9 क्लाससिमसल' दङ बेहाय दा 9 क्लासनिफ्राय नेक्स्टआव 10 थाखोखौबो बेयावनो बाहायनो सरजाबनाय जासिगोन नेक्स्टआव जासिगोन बियो दा बेयाव जिहेतु जोङो साखाथि फाखाथि गोबां बर' नुसोआखै बे स्कुलाव ओरैनो फरायसाफोर बेसेसो बे मेक्सिमाम जोंहा 100 दङ 100 जौसे दं 100 दङ जौसेनि बिथोरावनो जोङो बाय फोरोंगिरि जोङो 9 जन दङ 9 जन फोरोंगिरि 9 जन आरो नैबे फरायसालि जेनेबा बयबो खाथिनायनि मुङाव दा बे फरायसालियाव फरायसाफोरनिफ्राय एडमिसन आरो मान्थलि फिस माबायदि लानाय जायो मान्थलि फिस होनबा जोंना मिनिमाम बिराद मिनिमाम जों माने हारिनि सार्थ'आवसो मावनाय हिसाबै जों बिराद मिनिमाम जोङो सासे गथ'निफ्राय 250 LKGनिफ्राय 250ल' लायो आरो जों एसे गिदिरनिखौ 300सिमल' लादों दासिमबो जोङो मिनिमाम माने मेक्सिमाम नङा 300नि बिसिना 350 एसे थांनाय बोसोराव एसे बारायनाय जादों आरो बेल' मिनिमामसो आरो मेक्सिमाम नङा थारमाने बाहाय जोङो जेनेबा गावनि जाथिनि सार्थ हिसाबै लाबनि थाखाय जों जेबो मावनाय जायाखै जेनेबा जों लाब हिसाबै जों बेहाय गैया जायखिया जोङो स्कुला मोजां थांनानै थादों गथ'फ्रा मोजां गियान मोनदों गथ'फ्रा जाहाथे मोजां सोलोंनानै जोङो मोजां मानसि सुबुं धोन दानो हाथों बे नोजोरजोंसो जों बानायखानाय हिसाबै जोङो बेहाय जोंनि दरमाहानि खोथाखौ सानाबासिनो जों बेहाय गाव बावसोमनानै मावनाय जादों आरो नङाबा गुबुन जेनेबा फोरोंगिरिफ्रा गोबां रोंगौथि गोनां फोरोंगिरि दं बेहाय गावनि थांनानै थानो थाखाय गुबुन हाबा मावनो हायो बेनिखायनो जोङो गावनि जाथिनि सार्थ'आवसो जोंनि बे स्कुलखौ फोथांनाय जाखादों बेनो आरो दा जोंनि जाथिनि सार्थ'आव फैनांगौ बे स्कुलाव सोफैनांगौ गावनि गथ' गथायखौ आरो मोजां गुन लानांगौ मोजां गुन गोनां सोलोंथाइ लाहोनांगौ बेनो आरो खावलायनाया आसा खालामो जायखिया बेफोरो गासिबो रायजो राजानि सायावसो थायो जों बुंनोल'सो हायो नङा होमबा जों बुंनायनि गेजेरजों दा रायजो राजाखौ नोंथांनि चेनेलजों बुंहरबाय जाहाथे जोंनि नैबे नायल' जाल' गलाघाट जिल्लानि मोनसे इउ एन एकाडेमि बेहाय जाहाथे फैनानै गोदान बोसोराव मुं थिसनफैयो बेखौनो आंनिफ्राय खावलायहरनाय जाबाय आसा खालामबाय बेखौनो जायखिजाया गासिबो जोंनि रायजो राजा ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना जोंनि फैगौ गोदान बोसोराव जाहाथे गथ' गथायफोरखौ फैनो गोनां गथ' गथायफोरखौ जोंनि नैबे इउ एन एकाडेमियाव सोफैयो बेखौनो आसा खालामनानै गासैबो रायजो राजा आरो दिनैनि नैबे जोंनि जा मिडिया बिथांनिसिमबो साबायखर ओरैनोथ' जोङो थांनानै थानायखौ गावनि जिउआव एसेबाबो साननांगौ जायो जों बेखौ नोजोर होनानैबाबो जोङो फुंनि 8:30 ओंखारबोयो न'निफ्राय ओंखारबोनानै जोङो फुंनिफ्राय जोङो दा 2:30सिम थाफैयो बेहाय डाइरेक्ट फोरोंफैबाय थानाय जायो कन्टिनिउ क्लासआ जोंना निरित ज'आ थारमाने
जों जिरायस्लाबनोनो मोना ओरैबायदि जायो। जोंहा साबजेक्टआबो बुरजा बेहाय साबजेक्टआ जोंहा मथा मथि 9टा साबजेक्ट दं जों 9टा साबजेक्ट 9टाखौ ओरैनो सरकारि साबजेक्ट हिसाबैथ' 6टाल' दं 6टाल' दं जोंनो 9टा साबजेक्ट लायो बेहाय बे हिसाबै जोङो माखासे बिराद जेनेबा खस्थ' जायो खस्थ'नि गेजेरावबो जों न'नि खामानिखौ माखासे दोनथ'नानैबाबो जोङो नैबे स्कुलखौ फोथांनांगौ जेब्ला जोङो बेखौ एसे मोजां बानायनांगौनि खाथिरावनो जों बेहाय फैनांगौ जायो जोङो दा स्कुल गखांनानै गाव गावबागाव खामानि मावनो थांसै ओनसोलाव गोबां राव रोङि बर'फोरबो थाबाय नैबेफ्राव बै राव रोङि बर'फ्रा गोसो होयोना होआ जिहेथु जों गुबुनफ्राव नुदों राव सोलोंनो थाखाय स्कुलबो खुलिनाय गायसननायबो जों नुबाय दा नैबे गलाघाटआवबो बेबायदि राव रोङि बर'फोर थाबाय दा बिथांमोना आरो राव रोङिजों राव रोंनायजों नैबे स्कुल खुलिनायाव बेसेबां गोजोननाय दं आरो माबायदि बाहागो लाफैदों ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा दा बाहाय राव रोंनाय रोङैनि खोथा गैया जायफ्रा गोसो दङ जेनेबा जाय हारिनि एसे साननो गोरों बिसोरो फैयो राव एसे रोङाबाबो बिसोर फैयो आरो बाहाय राव गोरोङाबो दङ राव गोरोङाथ' बाहाय बांसिन फैयो आरो गुबुन बे ओनसोलाव जेनेबा सोरगिदिं गुबुन जाथिजों बुंफबनाय हिसाबै जोङो जेनेबा बेहाय जिखिनि जेन इनरलमेन्ट जानांगौ इनरलमेन्टआ एसे खम जों बेखौ मिथिखायो अब्लाबो जों गावनि सार्थ जाथिनि सार्थ गावनि सार्थखौ गारनानै जाथिनि सार्थआव जों नैबे खामानिखौ मावगासिनो फरायसाफोरा जिहेथु जोंनि गोजौ थाखोआव उथ्रिसार जानो हायो मोजां जानो गावनि राव हारिमुखौ लाखिनांगौ जों थांखिया बेनो रायजोफोरखौ आं बेनि गेजेरजों खावलायबावगोन जाहाथे फैगोन बोसोराव बेबायदिनो सिगाङाव जिबायदि ग्रोम ग्रोम फैदों फैगोन बोसोरफ्रावबो बिदिनो ग्रोम ग्रोम फैनानै जोंनि गावनि हारिनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनो नोजोर होनांगौ आं बेखौनो खावलायहरो आरो रायजोफोरनि गेजेराव जागायजेननायनिफ्राय नोंथाङा बिनि आं जागायजेननायनिफ्राय नङा आं जागायजेननायाव जिहेथु बेहाय दंफायो आं बिनि जेनेबा स्कुलनि मेनेजिंनि सेक्रेटारिखा आरो बै समाव आनसलिक एबसुनि प्रेसिडेन्ट आङो बे समाव आंखौ माखासे जोंना सान्थौगिरि बिथांमोना दोनथ'बाय नों थाथ'दो जों गुबुन सासे प्रिन्सिपाल नागिरथ'नोसै सम जायोबा जोङो नोंखौ लाबोफिनसिगोन बे सिस्टेमाव जे आंखौ दोनथ'नाय जादों खिन्थु गायसननाय समनिफ्रायनो आं बेहाय दंखायो आरो ओमफ्राय दा खै बोसोर जाखो बेहाय आङो 4 बोसोर जाबाय 4 बोसोर 4 बोसोरनि आगोल सबाय आरो 8 बोसोर जाबाय ना 8 बोसोर 8 बोसोर माने 9 बोसोराव रानिं जाबाय आरो ओमफ्राय बोसोरफ्रोमबो बे फरायसाफ्रा एसे बांदोंना बोसोरफ्रोमबो एसे बांदों जोंनाथ' बिदिनो नालाय माखासे प्रब्लेमा दंखायो जाथिया एसे दस गोनां बायदि जाथिया जोंना एसे दस गोनां बायदि गावनि माखासेखौ राव हारिमुखौ दोनथ'नानै मालायनि बांसिन बजबनानै लाग्रा जोंनाव मोनसे नियम दंखायो बर'नि बे माबाखानो कालसार बायदिसो जानानै फैदों ओंखायनो बेखौ गावनि हारिखौ नायनानै जोङो साननांगौ गावनि जाथिनि थाखाय साननांगौ जोंनि सान्थौगिरि बिथांमोना जिहेथु गावनि राव हारिमुखौ रैखा होनोबा जोंहा गाव स्कुला थांनानै थाथारनांगौ स्कुल गैयैनि जाहोनाव गुबुन गुबुन जायगायाव गावनि रावखौ खोमानानै लाबाय गावनि हारिमुवानो जोबनानै थांबाय बेनिखायनो जोङो गावनि हारिमु गावनि रावखौ रैखाथि होनो थाबा मिडियाम नांगौ जोंनो बे मिडियाम बे थांखियैनो जों दिनै बे स्कुलखौ जोंनि बे ओनसोलनि गाहायै एबसुआनो बेहाय गायसननाय जादों एबसुनि एबसु आरो बेहाय माखासे जोंहा बेहाय जोंनि बर' कसारि वेलफेयारनि डिपुटि चिफआनो दङ बे थोंजों बाहाय दङ इनभल्भ दङ बेहाय जेनेबा बिसोरो जेनेबा मोनसे समनि एबसुनि दैदेनगिरि नालाय बिसोरजोंनो जोङो जेनेबा थांफानानै बे खामानिखौ मावनाय जादों बिनि सायाव साननायफोरखौ लाबोआखै नामा बिदि साननो गोनां जायो जोंथ' नुदों दा नुबाय जोंनि सिसुपानि ओनसोलाव दा गोदाननि साख्रि मोननाय माने फ्रायानो जोंनि मिडियामजोंनो मोननाय बर' मिडियामजोंनो गोदान साख्रि जाय नोङो पुलिसानो होन बायदिसिना साख्रियानो होन साख्रियाव जों नुबाय दा फ्राय गथ'आनो जोंना बर' मिडियामजों फरायनानै मोनबाय अब्ला जोङो मा हिसाबै जेनेबा बेखौ जेनेबा मोजां नङा होननो हागोन बे मोजां मानसिफ्रा ओरैनो भुल बुजिनायावसो सानफ्लाङो भुल बुजिदों बे भुल बुजिनायखौ गारनांगौ आरो जोंनि जेनेबा रायजो राजाफ्रा माखासे आरो इंलिसखौ बिराद गुरुत्त' होदों मानसिफ्रा गुरुत्त' होनांगौ थिगानो होनांद्राया नङा
इंलिसा जोंनि जेनेबा मोनसे हादोर नाङैनो मोनसे सोलिबाय थाग्रा लेंगुवेज हिसाबै खिन्थु इंलिसा लेंगुवेज बर'आबो मोनसे लेंगुवेज ना सोलोङोबा नोङो जेखि मिडियामानो जाया इंलिसानो जा हिन्दीयानो जा हायो आरो सोलोंनांगौसो इंलिसखौ सोलोङोबा अट'मेटिक नों दस्रा मिडियामाबो हाखायो दस्रा मिडियाम फरायनानै मेल्ला मानसि मोजां जादों नङा होमबा गिदिर गिदिर मानसि जानानै जोंनि दं आसामाव गावनि बिजोंजों फरायनाय 80% दं बयबो माथो इंलिसखौनो रायलायो 20% इंलिस मिडियामाव फरायनाय दं बेजों कम्पेयार खालामबा एखेयानो जानानै दं नङा होमबा बा 80% जिहेतु जोंनि एसामिस मिडियाम बर' मिडियाम थाबाय जोंनाव नङा होमबा बिसोरथ' जाम्बा जाना थायाखै होमबा बेखायनो बर' बिजोङाव फरायनायाबो रावबोथ' जाम्बा जाना थायाखै बेयाव शिक्षा होग्रा फरायसालि बे शिक्षायानो मोनखागोन नङा होमबा गियानानो मोनगोन खिन्थु माखासे गोसो होनाय होयिया गावनि साननायसो नङा होमबा इंलिस मिडियाम फरायनानै जोंनि बेहाय आंथ' बिराद बोसोर जाबाय साख्रि मावनायाव सासेबो नुवाखै इंलिस मिडियाम फरायनाय जोंनि ओनसोलाव नुवाखै आं सासे बोरैबा थानो हागौ सासे सानै जों नुवाखै खिन्थु जेसेबांखिनि साख्रि मावदों दिनै बे बर' मिडियामानो दा सिगाङावथ' एसामिस मिडियाममोन नालाय गोदो सिगां फार्स्टआव बे सिगांनिया सिगां थांखाबाय दा लेटेस्ट गोदान जिथुनिखि साख्रि ओंखारदों माबा मोनसे इन्टारभिउ होदों दा मोनोब्लाबो बर' मिडियामनि गथ'फ्रासो मोनो जोंनि बे ओनसोलावबो आरो दस्रा जों इंलिस मिडियामाव साख्रि मावनाय नुवाखै आरो बेहाय जोङो नुयो इंलिस मिडियामखौ बिराद उन्दै समाव बिराद एकदमबारे गगाब सगाब मानसिफोरा मालायनिखौ नुनानै हरो लास्टआव फैसा थाखा गैला ओमफ्राय न'आव फैनानै ना गावनि हारिमुखौनो मिथियो गावनि न'खरनि माखासे खामानि दामानियावबो अरा जाहैयो माने ओरैबायदि जायो सारान बायदि जायो आंथ' नुयो सारान बायदि बे थांबाय बिसोर मुथथे बिसोरनि कालसार माखासे हारिमुवानो बेलेग जायो खारन बिसोरनि माखासे फोरोंनायानो सिस्टेमा वेस्टार्न कालसारनिसो थांखायो थारमाने वेस्टार्न कालसाराव जोङो इंलिसाव हमबाय इंलिसनि एकदमबारे बिसिनि मेथाइ खननाय बिसिनि हारिमु मोसानाय जानाय गाननायानो जोंनि हारिमुजों टटेलि एसे बेलेग जाखायो बे सिस्टेमावनो बिसोर जोंनि बे ओनसोलनि बे गावनि जाथिनि माबाजोंनो गोरोबनो हाया जों नुबाय थायो नायबाय थायो जों बे सिस्टेमखौ ओमफ्राय लास्टआव बिसोर मा जायो जेबो खामानियाव गैया जाहैनानै ओरैनो थालाबायग्रा आदा खावनिया जानानै थाबाय थायो दा नोङो एसामिसबो थिग जाहैला इंलिसावबो आद्रा जाखाबाय एसामिसावबो जाला बर'आवबो ओरै गैला जेबो जाला बे सिस्टेमाव जायो आरो बेबायदिनो जों नुयो ओंखायनो जोङो होनो नोङो जिखि मिडियामाव फराया मानो नों मोजां फरायबा बर'जोंनो नों IPS EPS आजिखालि होनो हायो नङा होमबा दाथ' नुबाय जोङो दाख्लैसो जोङो इसेबांबा बुरजा APSCनि एगजामाव मेन एगजामाव पास जानाय नुबाय जों नङा होमबा बर' बिजों बांसिनानो होमबा नायदो बे गाज्रि जाखोना मोजां जाखो बेबायदि आरो बे गावबा गावनि नाजानाय किसुमान जोंना फ्राय सिसुपानि ओनसोलाव दा जेनेबा माखासेया गोरोङानो जाबाय गोरोङानो दं माखासे गोरों मानसिफ्रा होफैदों बाहाय दङ फोरोंगिरिफ्रानो बाहाय दङ माखासे जोंनियाव दाबो जेनेबा रोंजोबै दङ आरो माखासे जेनेबा रोंबाबो माखासे निउस मिडिया आजिखालिनि जुगजों गोरोबनानै थाया ओरैनो न' सिङाव हाबनानै थायो आरो बे सिस्टेम थायो बेयाव बुजिस'नो हायाबो जानो हागौ आरो दा जोङो जेनेबा बे नोंथांनि चेनेलनि गेजेरजों जों खावलायो जेरावनाखि जोङो बेहाय गुन गोनां सोलोंथाइनि थांखिजोंनो बे स्कुलखौ गायसनदों हारिनि सात्रनि थाखायनो बे स्कुलखौ गायसनदों जेब्ला गासिबो रायजो राजाखौ गुबुन फारसे सानाबासिनो जोंनि नैबे इउएन एकाडेमियाव जाहाथे गोदान बोसोराव मोजां मुं थिसननानै गावनि हारिनि थाखाय मोनसे बिबान लागोन होननानै आङो आसा खालामहरो आरो दिनैनि गेजेरजों गोजोननाय थाबाय ओमफ्राय बेबायदि इउएन एकाडेमि बे गलाघाट जिल्लायावथ' खमबाबो 100 गामिनि बारा ना गलाघाट जिल्ला हिसाबै गलाघाट जिल्ला हिसाबैथ' गोबां दं 100नि बारा दं जेनेबा ओनसोल हिसाबै जोंना एसे खम जोंना बारनानै जोंना बेहाय 65सो दं 65 गामि होमबाथ' बिनि गासै गामिनिफ्राय सानै फैबाबो 100नि बारा जायो माने बिनिखायनो नैबे ओनसोलाव बेबायदि स्कुल गंबेसे दं दा एकदम नायल' जाल' बे गंसेल' गलाघाट जिल्लायावनो आरो होमबा नायदो बे मोनसे फरायसालिखौ नोंथांमोना माबायदि हास्थायो उनहालागै जिहेथु बे ओनसोलनि गोबां गोजाननि
बर'फ्राबो फोरोंनो लुगैयो जानो हागौ बेबायदि नङाखे बयबो बर' राव बर' फरायसालिनिफ्राय गोजानाव थानो लुगैयो बेबो नंजोबा नङा होमबा गोबां हास्थायो नैबे जायगानिया सबबो हास्थायजोबाबो जानो हागौ गुबुननाबो हास्थायो हस्टेल फेसिलिटि थानांगोन नङा होमबा आरो बेबायदिनो गोबां स्कुलनि थासारिफ्रा मोजां जानांगोन बेबायदिखौ हास्थायनो हाजा दा फैबाय थानाय जोंनि बर'नि BKWC खौ थोंजोङै जों बुंनांगोन आउट अफ बिटिआर माने सोलोंथाइनि खाथायाव आबादारिनि सायाव बांसिन गुरुत्त होनांगौ जोंनि बे काउन्सिलफ्रा दिनै समाजखौ बा जातिखौ गोजौआव लांनोब्ला फार्स्ट सोलोंथाइ नङा होमबा सोलोंथाइखौ गोसो होनांगोन बेबो मा नैबे जोंनि प्राइभेट UN एकाडेमि बा बिदिनो बायदि बायदि प्राइभेट बर' बिजोंनि फरायसालिफोर थायो थ' बेयाव नोंथाङा खावलायनो थागोन नामा नोंथांनिफ्राय बर' जाथिनि थाखाय जाथिनि थाखायथ' जों मोजांनिफ्राय मोजां जाजानो लुबैखायो नालाय जों मोजां जाजानो थाखायनो गायसनथारनाय बेलेग जों साननायानो गैया माबा खावलायगोन दैदेनगिरिफ्रा जि गुलाय गुजाय सानदोंब्लाबो 100सो फरायसाफोर लानानै 10 जनसो कर्मचारि थागोन नङा होमबा 10 जन कर्मचारि बिथांमोननि भबिष्यतनि साननाय बेयाव रायजोफ्रा मदद खालामोबा बिथांमोननि भबिष्यतआबो मोजां जागोन आरो बे फरायसालिनि भबिष्यतआबो मोजां जागोन दिनै बे अबस्थायाव खिन्थु गाबोन रायजोआ सानोब्ला जेरै जोङो गिदिर गिदिर गुबुन हारिनि गुबुन बिजोंनि फरायसालिफोरखौ नुयो बेफोरबायदि बे लुनो हागोन आरो बे गासिबो रायजोनि आशिर्बाद नाजाबाय थादों नाजानायनि गेजेरजों मदद होनांगौआ रायजो राजाफोरनि आरो दैदेनगिरि बिथांमोननि गोजोननाय थाबाय